गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद दुखुनि खौरां। बर' सुबुंखौ आरोबाव फिन एनकाउन्टार खालामदों। BTR फिन दुंहाव थासारि। क'क्राझार जिल्ला जारबारि फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय जारबारि गियानिपुर गामिनि थागिबि हेमन्त नार्जारि मुंनि 45 बोसोरनि सुबुंखौ हाग्रा बिफाना गावनानै जिउ फोजोबदों। क'क्राझारनि जारबारियाव हाग्रा रैखाथि बिफाना साइकेलजों दंफां लाबबाय थानाय समाव हेमन्त नार्जारिखौ गावथारदों। गावथारग्राखौ टुरिज्म बिफाननि मावफारिया तुरुन नार्जारि होननानै मिथिनो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंनि 3:30 रिंगा समाव हेमन्त नार्जारि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय समाव हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय हेमन्त नार्जारि नखराव गावनि अनसुलि बिसिजों लोगोसे सानै फिसा हिन्जावबो थालांबाय। बेराफारसेथिं हेमन्त नार्जारिखौ जिउ फोजोबनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो मेजिस्ट्रेट इनक्वायरि बिथोन होबाय। हेमन्त नार्जारि नखरनो अनसुंथाइ होनो BTR सरकारा राहा लागोन होनना CM प्रमद बर'आ खोथा होदों। गुबुन फारसेथिं BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बुंदों दि हाग्रा बिफाना हाग्रा हाबथानायाव बे जाथाया जादों। बेयाव NGOआ लोब्बा गैया होनना। जारबारि फरेस्ट रेन्जआव रायजो राजाफ्रा सावरायनो थांनायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा खारखोमादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड एकाडेमि फरायसालियावबो बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। दिनै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमियावबो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जायो। जेराव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिदाव मुसाहारियाबो बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बर' फिसानि मोनसे गोजोनथाव खौरां। तेजपुरनि मुकुट बर'आ साइ आरो NIS-निफ्राय गनायथि मोननानै सासे माहारियारि थाखोनि वेटलिफ्टिं गेलेमु फोरोंगिरि जानो हाबाय। तेजपुरनि मुकुट बर'आ खेल कचिंआव 10 सप्ता कर्स लाखांनायनि उनाव पाटियालायाव थानाय नेताजी सुभाष नेशनेल इन्स्टिटिउट अफ स्पर्ट्सनिफ्राय फोरमानलाइ मोननो हानानै सासे माहारियारि थाखोनि वेटलिफ्टिं गेलेमु फोरोंगिरि जानो हाबाय। बरसला बियाबनि मुस्लिम सापरनिफ्राय हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया पुलिसनि हेफाजाबाव सिग्रोमनानै 7.65 mm नि गंनै पिस्तल, मेगजिन, 3 राउन्डनि गोथां गुलि आरो लोगोसे गंनै मबाइलजों सानै दुथांखौ खानो हायो। खाजानाय सानै दुथांफोरानो जाबाय जलफिकर आली आरो तजिबुर रहमान। मुस्लिम सापरनिफ्राय खाजानाय सानै दुथांफोरा मैहुर सिखारि होनना मिथिहोयो हाग्रा बिफान एबा पुलिसा। सिलाफोथार नोगोरनि पाब्लिक ट्राक गौथुमा एम्बुलेन्स गारि दान होदों। सिलाफोथार नोगोरनि पाब्लिक ट्राक बिगोमा कमिटिया रायजोफोरनो गंसे एम्बुलेन्स होना सुबिदा खालामना होनायखौ बेखेवना होयो MP प्रधान बर'आ। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि 73थि जोनोम सान एबा बिश्वकर्मा फुजा सानजों लोब्बा लाखिनानै सिलाफोथार ओनसोलनि आंखालखौ सुफुंनो सिलाफोथार ट्राक बिगोमा कमिटिया गंसे एम्बुलेन्स अनसुंथाइ होयो। सिलाफोथार ट्राक बिगोमा कमिटिनि मावखुलियाव बानजायनाय बे हाबाफारियाव फिथा हासुयो MP प्रधान बर' आरो जनाय समस्तिनि MLA पवन पेगुआ। हाबाफारियाव MP प्रधान बर'आ बिबुंथिनि गेजेरजों बुंथियोदि सिलाफोथार ट्राक बिगोमा कमिटिनि बेबायदि जौगानाय खामानि मावनायखौ साबायखर जासिनो नांगौ। समाव आसाम अरुणाचलनि गासैबो सुबुंफ्रा बाहायनो हागोन होननानै बुंथियो आरो सिलाफोथार मडेल हस्पिटालाव गथायनानै हरजानाय एम्बुलेन्सखौ रायजोनि सम्पति आरो बयबो बाहायनो हागोन होननानै गोबां बेसेनगोनां बिबुंथि लाखियो। दुखुनि खौरां। बिश्वकर्मा फुजानि आगु समाव सनितपुर जिल्लानि टिकियाजुलियाव फुख्रियाव ट्रेक्टर सुनो थांनायाव सानै सुबुंनि जिउ खहा। बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों टिकियाजुलि राखयमारि पुलिस थानानि सिङाव थानाय सेसन थलायाव। ट्रेक्टरजों होसिनजानाय सानै सुबुं प्रितमगढ़ आरो ज्वालागढ़ होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम रायजो नाङै दिनै 1 कौटि बिफां फुलि गायबाय। अमृत ब्रिक आन्दोलननि बाहागो महरै दिनै दुलाराय आसाम नाङैनो 1 कौटि बिफांसा गायनानै मुलुग रेकर्ड खालामनो आगान सुरनाय समाव फेरगावआवबो महकुमा बेंगिरिनि मावख' दरखं मोखां, फेरगाव पलिटेकनिक इन्स्टिटिउट, फेरगावनि गुबुन गुबुन फरायसालिफोराव बिफांसा गायनाय जायो। फेरगाव महकुमा बेंगिरि पल्लबी कछारिया बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिफां गायनाय हाबाफारिखौ बानजायो।
गोमानाय उर्बशी बसुमतारीखौ फिन मोनफिननो हाबाय। बिश्नाथ जिल्ला नौदुवार हालामनि सिङाव थानाय मुदुफुर गामिनि माखोर बसुमतारीनि अनजालि बिसि उर्बशी बसुमतारीखौ गोबां नागिरनायनि उनाव मोनफिननाय जाबाय। फिसाय माखोर बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला उर्बशी बसुमतारीया नखराव फोरमायालासे गुवाहाटीयावसो खामानि मावनो थांदों होनना फोरमायो। चिरां पुलिस आरो श्री आगरवाला समाज सभाया चिरांनि देवस्रियावबो अमृत ब्रिक्स आन्दोलन मावथांखिखौ मावफुंदों। गासै आसाम रायजो नाङै अमृत ब्रिक्स आन्दोलनखौ मावफुंनाय बायदि दिनै चिरां पुलिस बिफान आरो श्री आगरवाला समाज सभा जथायै भारत भुटान सिमना ओनसोल देवस्रियावबो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो, जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गावनि आखाइजों बेखेवना होयो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो चिरां जिल्ला पुलिस बिफाननि लेङाइ एसपि, बेजों लोगोसे रुनिकाटा पुलिस थानानि असि बिप्लब कौर, रुनिकाटा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदार लोगोसे हाग्रा बिफाननि सोद्रोमाफ्रा। बिपिएफनि गाहाय तामिनबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया होसोजागोन। हाग्रामाया सनितपुराव थांब्ला होसोहरजागोन बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। हाग्रामानि बायदिब्ला सनितपुरनि गामि हाबनाया दानजागोन, मानोना बिटिआर मुंखौ खोमोरगोन हाग्रामाया। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ननै सेरफां ब्लक इउपिपिएल लाइमोन गांखंनि 100 लाइमोन इन्टारेक्टिभ प्रग्रामाव बाहागो लानानै खौरांगिरिनो बे बाथ्राखौ फोरमायो बिटिआर गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। सानसेनि हाबाफारिजों टिपकायाव शनिदेबनि गोथार फुजा होदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय रेल स्टेशननि साखाथियाव मैया मोनाबिलिनि 6 बाजिनि सनिबाराव शनिदेबनि फुजा होनाय जायो। बिगथां जगदीश रायनि गायसनजेननाय आरो फुजा होबाय थानायाव दिनैबो बिथाङानो बे फुजाखौ मोजाङै मोजां मावफुंनो हायो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो रन्जय ब्रह्म बिथाङा सासे राफोद राजनितिनि दैदेनगिरिबो, लोगोसे कमिटिनि आफादगिरि दीपांकर दे आरो नेहाथारि बिजु पालमोननि हेफाजाब आरो मददजों दाब दाब जायगानि गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बे फुजायाव नुजाथिफैना फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिहामजो गोमादों। आथिखालाव खारनाय गोमानाया बर' हारिनि गेजेराव बांगासिनो दङ। समाजारि बिजोङाव सानफा साफा खारनाय गोमानायखौ नुनो आरो खोनानो मोननाय जायो। उदालगुरि जिल्लानि हरसिंगा थानानि सिङाव थानाय बनगुरुम गामिनि मुस्लिमा आन्दायसि बसुमतारीनि बिहामजो राजेन बसुमतारीनि बिसि मिथिना गयारिया थांनाय 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो खारखोमानानै दङ। 4 बोसोर बैसोनि गथ'खौ लानानै थांफादों होननानै मिथिनो मोननाय जादों। फिसाय राजेन बसुमतारीया नखरनि हालोदनि थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांदोंमोन होननानै फोरमायदों। रायजो राजाफ्रा बहाबाफोर नुबाय बायोब्ला फिसाय आरो साखाथिनि पुलिस थानाफ्राव खौरां हरनो खावलायहरदों।